दाबो थावजेनबो जायाखै दाबो माथाम थांबाय माथाम ना मानै मानै बै हारसा मासे बै 40 थाखा लांदों बै सानैया 10 थाखा 10 थाखा 10 थाखा माथ्र 10 फैद' माथ्र 10 थाखा खेला होदों जोङो नै लोखि फुजानि गामियाव खाथियावनो खेला जोब आरो खेला जोब जोंबो होदों दाउ खेला 10 थाखाल' जोंना बारा नङा फैद' सारफां बाजार टस फैलायदो दै जों खेला एसे बिजि खेलायाव गाज्रि मोननाङा टस जारौमोन नानिमोन जोंना 10 थाखाल' टस हा